हाग्रामा महिलारि जिन्दाबाद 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 हाग्रामा महिलारि जिन्दाबाद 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 फैगौ एमपि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिसि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल हानजा आरो गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोरा बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि खाथियाव सानफ्रोमबो साफिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदि समावनो रबिबारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव कदमतला प्राइमारि इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मावथि सोद्रोमाफोरा उजानि गामियाव बिपिएफनि गौथुमारि नेहाथारि जिसुया सुमफ्रामारिनि नुजाथिनायाव बिपिएफ हानजायाव हाबो। बिपिएफ हानजायाव गोदानै हाबनाय साफ्रोमखौबो जिसुया सुमफ्रामारिया बरायनानै लायो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै जिसुया सुमफ्रामारि आरो इउपिपिएल हानजा नागारनानै बिपिएफ हानजायाव हाबनाय आइजो दैदेनगिरिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरनाय थाबाय। नंगौ दिनै जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि उजानि प्राइमारि कदमतला प्राइमारि उजानि गामिया बेवहाय गोदानै जाय मानसिफ्रा दिनै जोंनि बिपिएफ दलखौ माबा मोनसे गोदो सिगां जेन'बा ओरै जेब्लानाखि इउपिपिएल सरकार दाजेनदोंमोन बे समावहाय बिथांमोना सिगां बुंदों बिथांमोना सिगां बिपिएफआवनो दङमोन, खिन्थु जेब्लानाखि इउपिपिएल सरकार फैजेनदों बिनि सिगांनो बिथांमोना बिपिएफनिफ्राय नागारनानै माने इउपिपिएलआव सापर्ट खालामनो माने थैहाब थांहाब खस्थ' खाथिदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों आरो दा मिडियानि गेजेरजों बिथांमोना फोरमायगोन। दिनै बे मानसिफोरखौ दिनै जोङो मोनफिननो जोंनि थाखाय गोबां माने बाख्नायनांगौनि बाथ्रा। दिनै जोंनि माखासे दैदेनगिरि जाय आब'आ सिगां समावहाय गोबां खस्थ' खालामदों होननानै बुंदों इउपिपिएलनि बेलायावहाय, दिनै बेफोरबायदिखौ मानि थाखाय दिनै जोंनि बिपिएफ दल जिरायथ'नाय दल जि दला दिनै जेबो मावनो हाया, जेबो स्किम थिकिमनि बेला गैया, अब्लाबोदि जोंनि दलाव फैदों बिथांमोन आब'मोननि सायावहाय रोजा रोजा साबायखर। आरो आब'मोना जि खामानि मावनो नागिरदों बे मावनो नागिरनायफ्राय गाबोननिफ्राय आरो दिनैनिफ्राय बिथांमोना मावगोन होननानै दिनै गावसोरनो समायखिरा लानाय बायदि दिनै बिथांमोना खालामबाय। गतिके दिनै जाय बिथांमोना जोंनि गोदान आलासि होनजायो, बे गोदान आलासिखौ जोङो बरायनायजों लोगोसे नैबे उजानि जि कदमतला प्राइमारिनि दैदेननायाव बा सोरबा जोंनि दाख्लैसो जयनिं जानाय जोंनिनो सेन्ट्रेलाव CWC जयनिं जानाय बिथांनि आब'नि दैदेननायावहाय दिनै बे प्रग्रामखौ जोङो खालामनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों। आरो बिदिनो सानफ्रोमबो दैदिक अरायबो जोङो जोंनि बिपिएफ दोलोआवहाय जोङो जोंनि माखासे मावनायखौ लानानैहाय जोङो मोजां ज' मावलांनो थाखाय दिनै जोङो बिदिनो गोदान जों जयनिं खालामबाय थानायखौ जों खालामनो मोननाय जादों आरो जों खालामबाय थागोन आरो जों जिरायनाय गैया। जोंहा दा बावैनो जोंहा एमपि इलेक्सन लकसभा फैगासिनो दङ। बे लकसभाखौ जोङो माब्रै उथायहरनांगौ, माब्रै पार्लामेन्टआव जों थिनहरनांगौ, बिनि मेन प्लानिंआनो जादों जोंहा उन्दुनाय गैया, जों जानाय लोंनाय गैया। ब्लाबो जोङो दिनै जानायखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि जि थांखि लानाय बे थांखि लानायखौ जोङो मावनो थाखाय जोङो थियारि जाबाय आरो जागासिनो। डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानैहाय प्राइमारि लेभेलसिम जों रावबो जिरायनानै थायाखै आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय जोंहा रावबो जिरायनानै थानायखौ जों नुनो मोनाखै। गतिके जाय बिथांमोन आब'मोना फैबाय आरो जाय मादैमोना फैबाय, जोंनि थाखाय बिपिएफ दोलोनि जे लिडारफोर आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि सायावहाय अरायसम बिथांमोनखौ जोंखौ बोजबनानै जोंनि बिपिएफ दोलोआव जोङो बरायनानै लानायखौ जोङो खालामबाय दिनै। आरो जों ज' मावनानै जोंनि माखासे रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ जोङो सुफुंलांगोन। जेब्लानाखि जोंनि सरकारा फैयो बेखौ जों थिरांथा खालामनानै दिनै जोंबो जयनिं जानायखौ जों हाबाफारि लानो मोननायखौ आं गोजोननाय मोन्दों। आरो गिबियावनो बे चेनेलखौ हामबाय होग्रोयो, मान बावग्रोयो। लोगोसे बेयाव नुजाफैनाय दिनै जोंनि मानगोनां जिसुया सुमफ्रामारि सार आरो लोगोसे जोंनि ब्लक सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरि सारमोनखौ गोसो गोरबोजों हामलायथि बावग्रोयो। दिनै आं बेयाव सुंद' बिबुंथि लानाया बेनोदि सार, दिनै आङो सासे इउपिपिएल हानजानि सासे मावथिमोन। कदमतला बिसिडिसिनि सिङाव थानाय उजानि गामिनि। दिनै आं बे जिरायथ'नानै थानाय बिपिएफ पार्टियाव जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय, आंबो माखासे सिमां दङमोन पार्टियाव खामानि मावनायनि गेजेरजों। जोङो मोनसे समाव न'खर संसार गारनानै गोबां दुखु दाहा लाबोबाय आरो सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जयन्त बसुमतारी सारनि जानाखि इलेक्सन टाइम, बे इलेक्सन टाइमाव जोङो गोबां दुखु दाहा लानानै माखासे सिमां सुजुनानै जोङो सारखौ सापर्ट होदोंमोन। आंनि मेन उद्देश्यआनो बेनो, आंनि दिनै बिपिएफ पार्टियाव गोदानै जइन जाफिननायनि मेन उद्देश्यआनो बेनो जे दिनै जों
आं बे गामियाव संसार जानानै 24 बोसोर जानानै फैबाय। दिनैसिम आं बे गामिनि सोलायनायखौ नुनो मोनाखै। मानोना जों बे गामियावनो थांगोन थैगोन गथ' गथाय आरजिलांगोन आरो इयुन जेनेरेशना जाहाथे मोजां मोनसे महर मोनो। नाथाय पार्टिया फैदों आरो थांदों बेबायदिनो लोब्बा लानानै आङो बिसिडिआर टाइमनिफ्रायनो बे दिनै जा पार्टी सलायगासिनो दं सरकार सलायगासिनो दं UPPL बे पार्टियाव गोबां मदद होबोबाय। गावनि नांगौफोरखौ दोनथ'नानै गावनि न'खर संसारखौ बुजियालाबानो आं गोबां दुखु दाहानि गेजेरजों जोङो लोब लोबै पार्टिखौ दैदेनबोदों आरो गमामायैनो दिनै जोंनि एरियानिनो सासे केन्डिडेट मोननानै फैदों जायनि मुङा जयन्त बसुमतारी। मिजिं दङमोन बे उजानि गामियाबो सानसे समाव मोजां महर मोनगोन होननानै। आङो आंनि थाखाय सानाखै मानोना बे गामिया गोबां समनिफ्रायनो गोदोसोनाय। बेनिखायनो जोङो दिनै UPPL सरकार थासेयावबो दिनै जोंनि गामिखौ रावबो नायसना। जेब्ला इलेक्सन सफैयो बे समाव गोबां दला थाङो आरो फैयो। बेबायदिनो एसे सिगाङाव आंनि बे गोबाय देरायाव BJP हान्जानिफ्राय दैदेनगिरिफोर फैदोंमोन। बे समाव आङो बिसोरनो जेबो फिननाय हराखै मानोना आंबो मेंग्लिनानै थानाय सासे मावथि हान्जा हिसाबै दङ। आरो आं दा बेखौनो दुखु मोननानै बे हान्जायाव फैदों जे जोंनि गामिया मानो रावजोंबो नायसनजाया। जोंनो सोलायनाय नांगौ होननानै जोङो लोब लोब UPPLआव सापर्ट होदों। नाथाय दाब दाब जायगाफ्राव गोबां बिदिनो गैथाराबाबो एसे एनै जाबोगासिनो दङ। नाथाय जोंनि गामिया 1 नाम्बाराव रावजोंबो नायसनजायै जानानै दं। मानो होनबा बे गामियाव रावबो मोजां दैदेनगिरिफोर गैया, सापर्ट होग्रा गैया। बेनिखायनो जोङो जोंनि नोजोरजों हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं सासे दैदेनगिरि हिसाबै जोंनि नोजोराव गोग्लैनानै दं। मानोना बे नङाब्ला जोंनि बे दानि जानाखि गाज्रि थासारि बेखौ मोजाङाव लाबोफिनो गोबां गोब्राब होननानै जोङो मिन्थिनो हायो। दिनै BJP सरकारा दैदेननायजों लोगोसेनो जोंनि हारियै स्पेसियेलि जोंनि हारि हिसाबै जों गोबां खहा जाबोगासिनो दं। बे दैदेननायावनो दिनै जों हारिजों हारि माखासे रिलिजनफ्राव बेबायदिनो हेंथा जाबोगासिनो दं। बेनिखायनो जों बे जाय हान्जाजों मोनसे सोमोन्दो लानानै सरकार दादों एलायन्सआव जानाखि पार्टिया सोलिगासिनो दङ बे पार्टिनिफ्राय जोङो जानगाराव थानानै मोजां थासारि लाबोफिननो हानायनि मिजिं लानानै जों दिनै लोब लोबै बे जोंनि BPF जिरायथ'नानै थानाय हान्जायाव जों गोदानै जयनिं जाफिननाय जाबाय। लोगोसे जोङो जयनिं जानायजों लोगोसे गोख्रोङै जोङो पार्टिखौ आवगायलांनोसै। एसेनोसै आंनि बुंनाया। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद।